खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं किलिखां ब्रह्म बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां पायनियर एकाडेमि बरमानि गासै 19 फरायसाफोरा JEE मेन्स आनजादाव उथ्रिसारनो हादों। बावैसो फोसावलांजानाय JEE मेन्स आनजादनि फिथायाव पायनियर एकाडेमि बरमायाव फरायनाय गासै 19 जन फरायसा फरायसुलिफ्रा उथ्रिसार जानो हादों। 2014 मायथाइयाव बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बरमायाव गायसनलांजानाय पायनियर एकाडेमि बरमायाव फरायबोनाय फरायसुलिफ्रा HSLC आरो HS आनजाद बायदियाव जेरैबायदि जायगा आवग्रिनो हाबोदों थिग बेबायदिनो नेट आरो JEE मेन्स बायदि आनजादफ्रावबो जायगा आवग्रिनायनिफ्राय आगानसेबो फासयना थायाखै। बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि मैयासो फोसावलांजानाय JEE मेन्स आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसाफ्रा फारियै प्रिथिराज दैमारि, बिलिफां नार्जारि, बिरदाव बर', प्रनय बसुमतारि, किरात बर', कनजित बसुमतारि, हिमाश्री बसुमतारि, हिमानी बसुमतारि, जनार्दन सिंह बर', बिदिन्थि मुसाहारि, अनसायगोरा बसुमतारि, दीपक बर', करण बर', जोमै खुंगुर देउरि, सोगोमसार बसुमतारि, मिजिंसा बसुमतारि, प्रकाश बर'। देग्लाय बोसोरनि बेबायदि जायगा आवग्रिनो हानायखौ लानानै पायनियर एकाडेमि बरमानि गोरायुं पुण्यराज ब्रह्म बिथाङा गोबां गोजोननाय मोननायखौ फोरमायदों। बेजों लोगोसे HS सेथि बोसोरनि मुं थिसननायाबो सोलिगासिनो थानायखौबो खौरांनि गेजेरजों फोरमायदों। खुलुमबाय, आं पुण्यराज ब्रह्म। गिबियावनो गासैनिसिम रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। देग्लायनि जि JEE मेन्सनि एग्जामनि रेकर्ड बेखौ आं फरायथिनो आखायाव लादों। गासै जों दासिम 19 केन्डिडेटनि माबाखौ रेकर्डखौ मोननो हादों। बेनि अनगायैबो गासै 20निबो बारा केन्डिडेटआ जोंनिफ्राय पास जानो हादों। नामखौ आङो फारियै फरायनो एसे आखायाव लादों। गिबियावनो दङ प्रिथिराज दैमारि, 91 पारसेन्टाइल मोननो हादों। बेनिफ्राय दङ जोंना बिलिफां नार्जारि, बिरदाव बर' 75 मोननो हादों। प्रनय बसुमतारि 74 मोनदों। किरात बर' 72 मोनदों। ओमफ्राय कनजित बसुमतारि 65 मोनदों। बिदिनो गासै 19 केन्डिडेटआ मोननो हादों आरो JEE मेन्सआ क्लियार जादों। दासान्दि जोंना एडमिसननि माबाया प्रसेसा सोलिगासिनो दङ। जों सानथाम सानब्रैयानो जाबाय एडमिसन प्रसेसखौ चालु खालामनाया। ओमफ्राय बिदिनो जोंना अलमस्ट 60% सिटआ फिलआप जाबाय आरो दा जोंनि फरायसालिनिफ्राय जि फरायसाफोरा मोजाङै उथ्रिसारनो हादों बेनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेफोर गासिबो बै फरायसाफोरनिनो नाजानायाव आरो फोरोंगिरिफोरनि नारा नाथा नाजानायावहाय जाफुंसार जानो हादों। दासान्दि जोंनि इनस्टिटिउसनावनो JEE आरो बै निटनि कचिं होगासिनो दङ। आरो एन्टायार आसामखौ नायोबा बिजिरनानै मोनगोन आरो गासै रायजो राजाफोरा माने वान अफ दा चिपेस्ट होननानै बुंनो हायो आरो जोङो 10,000 उइदिन 10,000 जोङो माने कर्स फिसखौ कमप्लिट खालामनानै होयो आरो गेजेरावनो जोङो माने कर्सखौ होगासिनो दङ। दासान्दि माने ससाइटिनि वेलफेयारनि थाखाय दासान्दि खामानि मावगासिनो दं आरो जोंनि एकाडेमिया। जोंनावहाय दा वेबसाइटबो दङ। बेनि अनगायैबो गोबां लिफलेटबो जोंना माबानाय जादों। ओमफ्राय ससियेल मिडियाबो मोनगोन। नाम्बार 0024999362 बेयो आंनिनो नाम्बार। आं दासान्दि बेनो माबानानै दङ। मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।